Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै नोंथांमोनाथ' मैयाहायनि भिडिअखौ नायदोंबा मिथिखागोन दिनैहाय जोंनि आगै प्रियानि बार्थडे। ओमफ्राय दा बेयावनो थांनो थाखाय जोङो रेडि जाबाय आरोना आंनि हासबेन्डजों आंजों। ओमफ्राय बार्थडेयाव थांनायनि सिगां जोङो दिनैहायथ' जोंना सालबारि बाजार सनिबार। ओमफ्राय जोङो दिनैहाय दायो हासबेन्डजों आंजों आगैनि थाखाय माबा मोनसे लायग्रोनोसै ना बाजाराव थांग्रोनोसै आरोना जोङो बिनिफ्राय डाइरेक्ट आगैमोननि न'आव थांगोन आरोना बार्थडेयाव। स' नायलांदो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबजासिम। दामफोरा लायदो दख'नायावथ' इदि ओंखारनाय गैया नानै आथुरखा आङो पावार बेंकखौ लांनो बावगारनायखाय न'आव हाबफैदों आरोना लोगोफोरनो बाजारनिफ्राय डाइरेक्ट फैनानै। ओमफ्राय लाबोबाय आगैनि थाखाय दख'नाखौनो गांसे लाबोबाय आङो। ओमफ्राय दा थांसै ना थ' होनबा आरो माबाखौ लाबो स्टेन्डखौ इ गंसेया सेल्फि स्टेन्डआ नङाबा दा माबा जागोन ना प्रब्लेम जागोन ना। ओमफ्राय आंनि मबाइला लोगोफोर दायो बार्थडे गार्लनि न'आव मोनफैबाय। ओमफ्राय नैबे जाहैबाय बार्थडे गार्ल जोंनि आगै। ओमफ्राय नैबे बार्थडे गार्लनि बिमा ओमफ्राय माखासेया बिनि लोगोफोर आरोना। ओमफ्रायो बियो दिनैहाय पुरा 17 बोसोर कमप्लिट जाबाय आरोना बुरिबाय 17 बोसोरनि जोंनि आगैया। ओमफ्राय बिनिनो ओरैनो फिसाहाय माने बांद्राय गेदेरबो नङा नोंथांमोनाथ' नुखाबायानो फिसाहायनो न'नि गोजानो केक काट खालामनो नागिरदों आरोना। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। बेखौ माबाखौ केन्डेलखौ लगायग्रोदो। मेजिक गोनांखौसो लाबोनांगौमोन सुखांबाबो जायो खोमोरबाबो जायो। बेखौ लगायलाय आरोना Happy birthday to you, happy birthday to you. Deh kau deh, Maya. Musra ini apa? Dia musra pak? Dia musra? Musra gesang musra. Isi gesang musra nih. God bless you. मोजाङै फरायनानै जाहाथे गेदेर मानसि जालांनो हायो। जोंहाना बेसे मोजाङै प्रियामोन गरा गथ'फोरानो बेसे बिमानो होबायना होबाय? होबाय दे। ओमफ्राय मादैनोबो दौहैदो लोगोफोरनोबो गासिनोबो दौहैदो। Ya sampai deh, tanda. Aru undi ya lagi deh lah. ini sasin tuh wasil lu gitu. Apa kamu birthday ni kudu? Aku ni birthday sini. Ibu minum apa? Tahu angin ke lain ni. Nah, nak birthday ni ba. Thank you. Ibu apa sudah lagi kumpulnya. Sungkri jangan lagi. Sungkri jangan lagi. Birthday ni kek ke bima naden. Bima ke den ne. Ơi thôi bà. Ơi, thôi đi bơ. Đúng rồi. 싫어. 가고 못해요. À bởi vì Insial có phải bảo ada cái xe là bây giờ nó cũng là lấy không nó sẽ ngày đi làm này cái này yo ikin là cái này yo ilai nào Nggak sih bang apa nih?
ओइयाव दोनै थां दा साफा बानायना हानो हागोन ओइयाव दोन खोमसिन दोनै mana sayaw थानाय sayaw सानांगोन जोंना बार्डेया केकआथ' हाखांबाय ओमफ्राय नै लामायाव आगैजों आंजों एसे फट' लानो होनना फैदों आरोना फट'खौनो मोजां लायाखै बेसेबा रायबाय आं फट' मोजां लानो रोङिनि केमेरामेन लाबदोलै नोङो केमेरामेन फट'खौनो मोनसे मोजां लानो रोङा मिथिगोना लोगोफोर एकदम बोरैबा बेंखा बुंखा खोमसि खोमलाव लाना होबाय थायो मोनसे फट' मोजां लाना होआ ओंखायनोथ' लामायावनो फैबाय जोङो लानो ओमफ्राय आंना बार्डे बिबा नै बेले गानखानो होखाबाय आंनो गाननो होदों नोंथांमोना कमेन्ट खालामना जोंहानि बिनानावजों समायदोंना समायाखै दख'नाया ओमफ्राय फट'खौनो इखिनियाव लानो फैला मागे जेराव आलु मोजां मोननायनि एखन लानायानो खारा फैदो माबा फट'खौ लानो फैदो एखन नंला दे फट' आं हिल गाननायाव नानिसै जौसिन जानो मोनबाय दा फुबाय नालाय समान जाफिनबाय जोङो समानसोखाना ना आं गोजौसिन खोमायसै नामा हा समान जादों समान ना समानखा खोमा जोङो समानखा जाबाय दायो जानाय लोंनायनि बार्डेनि फैदो थांसै दा बिमाबो फैबाय दासो नों मबाइलानो दाउ बेदर नानिनि बार्डेनि मैखुन भाजा मुला दालि ओंख्रि बे दालि ओमफ्राय बिथिं नै ओंखाम बिथिं आं दङ जानो थाखाय रेडि बिथिं नै मादै ओंखाम संग्रा बे सोरनि एसे नामा नालाय बानायसिगोन दा नै जोंहा प्रिया आगैनि लोगोफोरा थाथारलानो हर थानो होबाय थांनोसैनो नै थानो नागिरनायानो एफा खाथि न'आनो थालानो सानैबो माखासेयाथ' थांबायानो न'आव मालाबा फैफिनदो सानैबो दा हराव गोथावनो हांसो बेदर जानो हागौमोन होनबाय थानाय मोनबाथाय थानो दे थां बाय थां सानैबो किउटथार थानो खोन्थाबाय थाथारा थांजाबाय लोगोफोरजों थांजाबाय नै गाबदो